क'क्राझार ब्रह्म बाबा टेक्न' फरायसालियाव गुबुन गुबुन रोखोमनि एक्जिबिशन दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार शहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि जानागाव ब्रह्म बाबा टेक्न' फरायसालियाव दिनै गोलोम बोथोरनि समाव फरायसालिनि बन्द' समाव फरायसाफोरनि रोंगौथि दिन्थिफुंनो थाखाय गुबुन गुबुन रोखोमनि एबा गुबुन गुबुन बिफाननि एक्जिबिशन दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। क'क्राझार ब्रह्म बाबा टेक्न' फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरा गाव गावनि सोलोंथाइ लानायनि गेजेरजों आखाइनि हाबा मावलांनो एबा सोलोंनायनि गेजेरजों एक्जिबिशन दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो ब्रह्म बाबा टेक्न' फरायसालिनि गोरायुं नीलाक्षी दैमारी, एमडी नीता बसुमतारी, प्रिन्सिपाल नीलाक्षी दैमारी आरो फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोर आरो बिमा बिफाफोरा खौसेथियै बाहागो लायो। बे हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो। एस ए गार्जेन आङो ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलावहाय खावलायनायखाय आङो नुजाफैनायलाय एक्जिबिशन नायनो होननानै बिथांमोनहा खावलायहरदोंमोन। ओमफ्राय नुजाफैनो हादों। नुजाफैनानै आं जोबोद मोजां मोनफैदों। मानो होननानै बुङोबा माने सिगाङाव गथ'आ खिन्थाहैदोंमोन स्कुलाव प्रग्राम दं, एक्जिबिशन दं होननानैहाय। ओमफ्राय सानबाय आरो एक्जिबिशन दे थांगोन होननानैहाय। दा सम जानायलाय ओमफ्राय फैबाय आं। फैनानैहाय आं ओरैबायदि मोजां मोनफैदों फैनानैहाय। माने आं सानफेराखैनोमोन आरोखि। माने ओरैबायदि बानायदों, आं सानदोंमोन माने इन जेनेरेल बानायगोन, माने फोथाराव बेबायदि होननानै। दा रुम वाइज बानायदों मेडाम मोनहा। माने फ्रि नार्सारिनिफ्राय आप टु क्लास 12 सिम बानायदों आरोखि। होननो थाङोबाथ' बुहुद गुवारानो होननांगोन। माने ओरैनो जेनेरेलबोथ' बानायखायाखै, माने क्लास वाइज, माने साबजेक्ट वाइज आरो क्लास वाइज, माने प्रि नार्सारिनिफ्राय हायार सेकेन्डारि 12 लेभेलसिम बानायदों। खिन्थु आं मोनफ्रोमावबो बिजिरदों बा नायदों, आं मोजां मोनदों आरो जोबोरैनो मोजां मोनदों। उन्दैनिफ्राय एकदम माने सबसे प्रिलिमिनारि आगोल प्रि नार्सारिनिफ्राय नार्सारिनि बे जुनियर सेक्सनाव आं जोबोद मोजां मोनदों आरो ना। गथ'फ्रा माने मोनसे बे गथ'फोरा नार्सारिनिमोन आरो ना। जोंना क्लास 7 आव फरायो, अभिनब बसुमतारी होनो। फिसालायाथ' माबायाव दिन्थिफुंदों आर्ट एक्जिबिशनाव आरोखि। थेवबाबो आंनिखौ बुंबावगोन आरोखि ना। आङो सबसे माबाखौनो साबसिन मोनथारदों नैबे फ्रि सेक्सनाव उन्दैफोरनिखौ आरो। बेनो राधा कृष्ण जानानै मोसानाय मानाय गथ'फोरनो ओरैबायदि नलेज होदों आरो ना बे एक्जिबिशना। जेन'बा बेबायदिबो खालामनो हायो गथ'फोरखौ गेलेनाय नियमैनो आरो ना। आरो गथ'फ्राथ' जोबोद मोजां मोनखायो बेबायदिखौहाय, जेन'बा बेबायदि गेलेनाय जोंनो आरोखि। आरो बेल' नङा, राधा कृष्णल' नङा, आरो नैबाव फैबावदों मोनसे जोंगोल बुक्सआव आरोखि ना। गथ'फ्रा जि बारला बारलि गेलेनाय माने। ओमफ्राय ग्रेजुवेलि गासिबो क्लास अनुजा क्लास माने लासैनो क्लासआ आपग्रेड जालांनायजों गावबागाव स्टेन्डार्डै देखायलांजोबदों आरो गथ'फ्रा। मोजाङैनो देखायदों गावबागाव केटेगरियाव गावबागाव क्लास लानानैहाय आरो ना। आं मोजां मोनदों, जोबोरैनो मोजां मोनदों आरोखि ना। एक्सुवेलि आं ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलनि बर'आव माने फोरोंगिरि जानानै दिनै जे जोंहा बेवहाय गोबाव समनिफ्रायनो जोंहा एक्जिबिशन माने दिन्थिफुंनो थाखाय बर'नि गामिखौहाय जों गोदो गोदाय माब्रैहाय जों रायजो जाबोयोमोन। दिनै माने फैयै जों माने जोंबो इसेबां माने नुबोजोबाखै जोंहा बर' रायजो जानाया माबायदिमोन। नाथाय जों बिजाबाव लेखायाव एसे फरायनानै मोनदों। नाथाय जों माने जेखौ मोनदों जों बेखौनो दिनैहाय जों गावनो फरायसाफोरखौ माने CIT फारसे थांनानै थुरिनि न', जोंहा बांसिन खोब गोदो थुरिनि न' जायोमोन। आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे न'खर जानोब्ला जोंनो बर' गामियाव जोंहा बाथौ थानांगोन, बेजों लोगोसे बाख्रि थानांगोन जोंहा, आरो न'मा न' थानांगोन, ओंखाम संग्रा गलि जेसेबांनाखि दङ जोंहा बर' समाजावहाय रायजो जानायावहाय। दा जों बेफोरखौ देखायनो मोननानै जों गोबां माने गोजोननाय मोनदों आरो खोब मोजां मोनदों। आरो जोंजों लोगोसे जों बांसिन बुंनांगोन, जों जेसेबांनाखि मावदों जोंहा फरायसाफोरा जे गावनि आखाइजोंनो दांनाय बिलिरनाय, दिनै न' लुनाय, थुरि खाफ्रानाय, बेफोर खामानिखौ गासैखौबो माने मावनानै जोंनो देखायनायाव जों खोब मोजां मोनदों आरो। दा बेखौनो आं बुंनो हागोन, फरायसाफोरा जे बर' डिपार्टमेन्टआवहाय ना जोंनि गोदो गोदायनिफ्राय जेसेबांनाखि रायजो जाबोनाय बेफोरखौ एसे दिनैसिम माने गावसोर मेगनजों नुबाय आरो दिनै जों एक्जिबिशन दिन्थिफुंनानै। दा बेजों लोगोसे जों गोबां फरायसाफ्रा जोंनाव सोंदोंमोन जे फोरोंगिरि हिसाबै जे बे खफ्रिखौहाय जों मा समाव बाहायो, बे मा जिनिस होननानै सोंदों, आरो हुकेनखौ मा जिनिस होननानै सोंदों, बेखौ माबोरैहाय बाहायो। दा बेफोरखौ नुफिनजोबनानै फरायसाफ्राबो खोब माने गोसोआव मोजां मोनदों आरो सोलोंनो मोनदों आरो। दा बेखिनियानो
एगजिबिशननि थ्रुयै गोबां माने बर'फोरनि रायजो जानायाव नांनाय आइजें आइला जिखिनि दङ बेफोरखौ गोबां नुनो मोननायजों लोगोसे बिसोर सोलोंनो मोनदों आरो दा BBTS Brahma Techno School, Kokrazar, we are organizing an exhibition. Our team is one day in BBTS. So basically, what we are doing is we are not only producing you model, we are producing you the live models too. The children are becoming the live representation of what they are doing. So in social science department, since we are connecting history as our pillar, from history where like how they used to hunt and gather the fruits. From there how society was formed, and in geography how hunters and gatherers learn about cultivation and started doing subsistence farming, and in political science how from tribal chiefs to your now present modern democracy. We are showing all that kind of exhibits in our exhibition, and not only in social science, in science also. In science, like for example, in chemistry, we have junior chemistries, bio juniors, physics juniors, and seniors chemistry, seniors bio, seniors physics, along with maths juniors, maths seniors, where they have produced a lot of things. In maths, we have one model where they have shown how with trigonometry you have measured the Mount Everest or the buildings. And from Bodo department, we have shown in a village. We have formed a village where we have shown each and every kind of that we have in our Bodo family. That is like my Bakrini pride, my Gainai, Bizab, everything we have shown there. And in Assamese also we have shown that. And the juniors, the free sections, the KGs, like from pre-nursery to class 3, they have formed a jungle, they have formed a team. Like in class 1, they have formed jungle book. And in class 3, they have Rapunzel as a team. So we have different kinds of exhibits with a different energies. The students, they have worked day and night. No, along with the guidance of our director ma'am and principal ma'am and our ma'am, we have worked day and night along with the students. Students from 1 month we have been working to showcase these different kind of exhibitions, and we are very grateful that our director ma'am, our principal and AOM has given us that opportunity where we can show a different kind of work to the parents, to the to the people of Kokrazar, and that's all. And please do come and enjoy. And I hope you all have enjoyed the exhibition also. Thank you so much.